Welcome back my YouTube channel Simang Brahma Blog. खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै मेन खौराङानो जाहैदों ब्लगानो जाहैदों जोंनि बिटिआर बड'लेण्ड एरियायाव मैया दाख्लैनि भिडिअ'आव आं खिन्थाखाबाय जोंनिया बड'लेण्डनि इलेक्शननि बिगुला सुजेनबाय यानि केम्पिंआ स्टार्ट जाबाय आरो केम्पिं स्टार्ट जानाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो पार्टिया गावबागाव पार्टिखौ देरहासारनो हागोन सोरखार बानायनो हागोन बे आगान सुरजेनबाय बे आं बुंनाय खोथा नङा मैयानि बा दाख्लैनि जेरावनाखि केम्पिं जादों जेरावनाखि प्रेस मिट जादों बेयाव जोंनि आवगायनि मानगोनां फर्मार बिटिसि चिफ हाग्रामा सारानो बुंदों माने एबारावहाय बिटिसिखौ हाग्रामा सरकारा खुंफिनसिगोन बिनि थाखायनो लोब लोब रायजो राजाफ्रा फैनानै मिटिंआव मदद खालायफैदों आरो रंजा बाजायै हेफाजाब खालायनानै हाग्रामा सरकारखौ यानि बिपिएफ सरकारखौ लाबोफिनगोन होननानै आसा खालायनाय जादों दा सैथोआ मा आरो जेब्लानाखि इलेक्शन जागोन इलेक्शनाव देरहानाया सोर देरहायो सोर माबोरै देरहायो बिनि सायावसो जानोसै आरो दा मेन खौराङा बेनो जाहैदों जोंनि बिटिसि सोरखाराव बुंबाय थायो 17 बोसोराव बिपिएफ सोरखारा मावाखै दानि सोरखारासो मावदों होननानै नाथाय सैथोआ मा सैथोखौ जोङो नायग्रोनांगोन ग्राउन्ड रिपर्ट नायनांगोन बबे सोरखारा बेसेबां हाबा मावदों बेसेबां मावदों मावाखै बबे गामियावहाय बबे लामायाव बबे दैयाव माबायदि ब्रिज बानायदों बहाय कालभार बानायदों एग्रिकालचाराव बेसेबां इमप्रुभमेन्ट खालायना होदों बेफोरबायदि मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो नायनानै रायजो राजाफ्रा जागृत जानांगोन सांग्रां जानांगोन मानो होननानै बुङोब्ला खुगाजोंल' बुंनाय रावा खुगाजोंल' लेक्सार होनाया जानाय नङा ग्राउन्डआवहाय जेनाखि ग्राउन्डआव खामानि मावदों हाबा मावदों बेखौसो जोङो मानिनांगोन मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुबाय दानि जायनाखि सरकार इउपिपिएल यानि ट्रेक्टर पार्टी बिथांमोना मा मावदों मा मावाखै सैथोआ मा बिथांमोना बुङो जोङो गरसेबो जाया गय खान्दिसेबो जाया मोनफ्रोमबो खामानियाव कन्ट्राक्टरफोरनिफ्राय बा रायजो राजानिफ्राय बा गभर्नमेन्टनिफ्राय जेबो जाख्ल'नाय गैया सरकार होननानै बिथांमोना बुंबाय थायो नाथाय बे सैथो दा बे सैथोखौ बिथांमोनाबो मिथिगौ मानो होननानै बुङोब्ला सैथोआ माब्लाबाबो सिखोमानो हाया आरो सैथोआ माब्लाबाबो गोमाया नोंथाङा जेखि बुङा मानो सम फैयोब्लानो अट'मेटिकेलि गासिबो मोगथाङाव जाफैजोबखायो दा बिथांमोना बुंदों जों जाख्ल'नाय सोरखार नङा जाख्ल'आ होननानै नाथाय जोंनाव प्रुफ गैया गैनाया जाख्ल'नायनि बाट सैथोखौ बिथांमोनानो मिथिगौ बबावहाय बेसेबां पार्सेन्टेज जायो बेसेबां पार्सेन्टेज होनानै कन्ट्राक्टरफोरनो खामानिखौ होयो बेखौ गावसोरनो रियेलिटि मिथिगौ इभेनदि खामानि मावखांनानै बिल पास जानो थाखायबो बेसेबां पार्सेन्टेज जायो बेसेबां फैसा बियो बेखौ कन्ट्राक्टर बिथांफ्रा मिथिगौ बेसाफ्रा दा कन्ट्राक्टर मावग्राफ्रा गोबां हालाय हाफाय मानो होननानै बुङोबा मोनफ्रोमबो हाबायाव मोनफ्रोमबो खामानियावहाय थाखा फैसा होआब्लानो नोङो मोनसेबो खामानि जाया खामानि जानायनि आवगाय एडभान्स माखासे होखानांगौ खामानि जाखांनायनि उनाव होबावनांगौ आरो जेब्लानाखि बिल नोंथाङा पास खालायनो थाङो बिल बानाय बे समावबो बिथांमोननो होनांगौ दा बेफोरनि थाखाय जेबो प्रुफ गैया बेखायनो बिथांमोनहा बुङो जोङो जाख्ल'आखै जाख्ल'आलासिनो जोङो खामानि मावदों होननानै बेखायनो आंनि रिक्वेस्ट जेरैनाखि जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बुङो बिटिसि बासाव प्रमद बर' हाटाव बे बाथ्राया थारैनो नंगौ नामा रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरदो आरो बिजिरनानै फैगौ बिसायख'थियावहाय मोजाङै मोजां इलेक्शन जाहोनानै हाग्रामा सारखौ
इलेक्शनाव देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रादो जाहाथे नेक्स्ट समावहाय जोंनि बिटिसि एरियायाव 17 बोसोराव जेसेबांनाखि हाबा मावदोंमोन जेसेबांनाखि डेभेलप जादोंमोन बेबायदि जाहाथे आरो बिनिफ्राय साबसिन डेभेलप जायो बड'लेण्ड एरिया बिटिसि एरियाया बेनि थाखाय आं रायजो राजाखौ खावलायबाय आरो नोंथांमोना प्रुफ नाय जे जायगायाव गावबागाव जायगाखौनो नाय आवगायाव बे 17 बोसोरनि आवगायनावहाय मा कन्डिशनमोन आरो 17 बोसोरनि गेजेरावहाय बेसेबां डेभेलप जाया आरो दानि सोरखार फैनायाव बेसेबां डेभेलप जाखो बेखौ प्रुफ खालायनानै बेखौ नायनानै नोंथाङा गोसोखौ माबाय था मानो होननानै बुङोब्ला बेखौ जुदि नोंथाङा मावाब्ला खुनु लाब गैया बे फारफ्रोमबो हाबा मावनायफोरखौ जोङो ग्राउन्ड रिपर्ट लानांगोन ग्राउन्ड रिपर्ट लानानै नोंथांमोनहा बे रिपर्ट हिसाबैहाय खामानि मावदों मावाखै प्रुफ मोनगोन आरो बे ग्राउन्ड रिपर्टनि थ्रुनो जोङो जोंनि जायनाखि लिडार बेखौ सायख'नांगोन दा आं माखासे जोंनि बर' मुंदांखा इउटुबारफोरखौ रिकुवेस्ट खालायो जाहाथे गामि गामि थांनानै जेरावनाखि जोंनि बिटिसि सरकार दानि बिटिआर सरकारा मा मावदों आरो आवगायाव मा मामोन बेखौ कम्पेयार खालायनानै जाहाथे रिपर्ट होयो आरो मोनफ्रोमबो जायगानिखौ हाइलाइट खालायो बिनि थाखायनो आं जोंनि बर' यां इउटुबारफोरखौ रिकुवेस्ट खालायबाय आरो लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालायनानै 2025 बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ सरकार यानि हाग्रामा सरकारखौ देरहाहोयो आरो देरहाहोनानै सरकार बानायहोनो हायो बिनि थाखायनो आङो रिकुवेस्ट खालायनानै बयबो रायजो राजाखौ आरज गाबनानै फोजोबनाय जाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड साबस्क्राइब आरो शेयार खालाय थेंक इउ बाय जय बर' हारिनि जय बिपिएफ जिन्दाबाद थेंक इउ बाय